Hello guys, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. So guys, दिनै जों आब'जों मोनसे जोबोद exciting video बानायनो थांनायदों आरोना बेफोरबायदि भिडिअ जों माब्लाबाबो बानायफेराखै आरोना so दिनै first time बानायनो नागिरदों so जोबोद excited नोंबो excited ना yeah so बेनिफ्राय बे भिडिअआनो जागोन सिस्टारनि चेलेन्ज भिडिअ माने आं आब'खौ खैथा मानसि कुइसन सोंगोन जेनेबा मोनबासो कुइसन सोंगोन बेनिफ्राय आब'बा आंखौ कुइसन सोंगोन बेनिफ्राय बिनि एन्सारखौ जों होनांगोन आरोना बेनिफ्राय सोर बांसिन माने राइट एन्सार होनो हायो बेनो जागोन विनार बेसिकली बे भिडिअआ माने जोङो दिनै टेस्ट खालामना नायगोन आरोना आं आब'खौ बांसिन मोजाङै मिथिगौ ना आब'आ आंखौ बांसिन मोजाङै मिथिगौ बेखौ दिनै माने मोनथिगोन आरोना बेनिफ्राय विनार जागोन माने जायबा बांसिन राइट एन्सार होनो हागोन बेयो मोनगोन नैबे इबानि मास्ट हेभ मेकअप सेट बेनिफ्राय आं अलरेडि माने इबानि प्रडाक्टफोरखौ इउज खालामखायो आरोना जोबोद मोजां मोनो आं इउज खालामनानै बेनिफ्राय आङो इबानि प्रडाक्टफोरखौ माबायदि इउज खालामो बेखौ आं नोंथांमोन एसे देखायग्रोनि आरोना जोंनि भिडिअ चेलेन्ज भिडिअखौ जागायजेननायनि सिगाङावनो एसे देखायग्रोनि स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोनानै लादो बेनिफ्राय एसे उनाव जोङो बे भिडिअखौ स्टार्ट खालायनोसै Hey guys, so आं दा सिम्पल आरो नेचारेल मेकअप लुक क्रिएट खालामनो थांगासिनो बेनिफ्राय आंनाव दङ इबानि मेकअप सेट आरो प्रि मेकअप सिराम फार्स्ट आं नोंथांमोननो देखायनोसै इबानि मेकअप सेटआव मा दङ बेयावहाय दङ फाउन्डेसन बेनिफ्राय कन्सिलार कम्पेक्ट बेनिफ्राय दङ लिपस्टिक काजल आरो स्टिक आरो लिप टिन्ट दा आं मेकअपखौ लागायनायनि सिगाङावनो नैबे इबानि प्रि मेकअप सिरामखौ एप्लाइ खालामग्रोगोन So guys, we have to apply a few drops of Insta Glow Pre Makeup Serum on clean skin. बे सिरामा जोंनि मोखांखौ स्मुथ सपल सेटिनि आरो ग्लोई बानायो So guys, आं दा इबा मास्ट हेभ वाटारप्रुफ फाउन्डेसन लागायगोन फाउन्डेसनखौ लागायनो थाखाय आं मोनसे बिउटि ब्लेन्डार लाबाय जायखौ आं दैयाव फिसिनानै मोजाङै सेबग्रोनानै लाखाबाय बे फाउन्डेसना जोंनि मोखाङाव थानाय गासै दाग एबा पिम्पल्सफोरखौ मोजाङै होथेजोबो आरो फुल कभारेज होयो बेयो स्वेट प्रुफ वेटलेस आरो दैलि लागायनो थाखायबो जोबोद कम्फर्टेबल बेयो 24 आवर्स मेट फिनिशिं होयो बे फाउन्डेसनावहाय विलो बार्क दङ that helps to prevent breakouts and blur blemishes आरो बेयावहाय थानाय कोकोनाट वाटारा जोंनि मोखांखौ हाइड्रेट खालामो आरो भिटामिन इ आ सान डेमेज आरो बैसो जानायनि साइनखौ रिडिउस खालामो नेक्स्ट स्टेपआवहाय आं लागायगोन इबा मास्ट हेभ वाटारप्रुफ कन्सिलार जाय जोंनि मोखाङाव थानाय डार्क सार्कल्स पफिनेस आरो फाइन लाइन्सखौ होबथेयो आरो मेगन आरो मोखांखौ फ्रेश नुनायाव हेफाजाब होयो जोंनि मोखाङाव थानाय गासै डार्क स्पट्स ब्लेमिसेस एक्ने स्पट्स आरो स्किन इम्पारफेक्शनफोरखौ फुल कभार खालामजोबो बियो एकदम वाटार आरो स्वेट प्रुफ आरो बियो सिल्की मेट फिनिशिं होयो बेवहाय कोकोनाट वाटार आर्गान जजोबा भिटामिन इ दङ जाय जोंनि मोखांखौ नारिश आरो हाइड्रेट खालामो आरो ड्राइ फ्लेंकी स्किनखौ प्रिभेन्ट खालामो दा आं लागायगोन इबा मास्ट हेभ लिप एन्ड चिक टिन्ट बेखौ जों खावलायाव ब्लास हिसाबैबो लागायनो हागोन एबा गुसुथियावबो लागायनो हागोन आरो मेगननि आइशेड' हिसाबैबो बाहायनो हागोन बेयो वेटलेस ब्लेन्डेबल आरो क्रिमि मेट टेक्सचार बेयो जोंनि मोखाङाव एकदम नेचारेल लुक लाबोयो आरो बरिया फिनिशिं होयो आरो गोबाव समसिम थायो दा आं फोनगोन इबानि वेलवेट मेट कम्पेक्ट बियो हाई कभारेज होयो अल्ट्रा ब्लेन्डेबल वेटलेस लं लास्टिं जायो आरो अइल फ्री आरो मेट लुक होयो फाउन्डेसन बायदिनो बेबो फाइन लाइन स्पट्स आरो इम्पारफेक्शनफोरखौ खोबथेयो आरो प'र्सफोरखौ रिडिउस खालामो हिट एन्ड स्वेट रेजिस्टेन्स प्लास SPF 15 UVA और UVB प्रोटेक्शन होयो आरो दा आं काजलजों आंनि आइब्र'खौ एसे डार्क बानायनानै लाबाय बेनिफ्राय एसे पिंकी आइशेड'बो फोननानै लानोसै सो फाइनली अभी है लिप्स की बारी सो आं दा इबानि न्यूड लंग स्टे मेट लिपस्टिकखौ लागायगोन एकदम बरिया क्रीमी मेट लिपस्टिक खा जै बरिया क्रीमी कालार खा बेनिफ्राय बे लिपस्टिकआ गोबाव समसिम थायो आरोना आरो बे लिपस्टिकआवहाय थानाय भिटामिन इ आ जोंनि गुस्थियाव एक्सट्रा नारिशमेन्ट लाबोयो आरोना नेक्स्ट स्टेपआवहाय आं लागायगोन इबानि अल डे कल काजल बे काजला हाई युथफुल आरो इन्टेन्स लुक होयो 24 आवर्स लास्टिं जायो स्माच प्रुफ आरो वाटार प्रुफ जों बेखौ सानफ्रोमबो लागायनो हागोन बेवहाय जजोबा अइल एभोकाडो दङ आरो बेवहाय जेबो हार्मफुल केमिकेल्स गैया जेरै पेराबिन सेन्सिटिभ मेगनब्लाबो आरो मेगनाव लेन्स लागायब्लाबो जों बे काजलखौ लागायनो हागोन बेनिफ्राय आङो आंनाव थानाय हाइलाइटारजों आंनि खावलायखौ आरो गन्थंखौ एसे हाइलाइट खालामनानै लाबाय
and finally guys this is my final look. So guys नोंथांमोनाबो जुदि आं बायदि इबानि प्रडाक्टखौ बायनो लुबैदों अब्ला बायहरनो हागोन गासै लिंकखौनो आंनि बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोनजोबगोन आरो नोंथांमोना आंनि कुपन कोड arpana20 खौ इउज खालामोब्ला इबानि वेबसाइटआव 20% डिसकाउन्ट मोनगोन इबानि प्रडाक्टफोरा फ्लिपकार्ट एमाजन मिन्ट्रा नाइका बेफोरबायदि एपफोरावबो एभेलेबल दङ बिदिब्ला गाइस नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड अर्डार खालामहैदो नामा सो गाइस वेलकम बेक बेनिफ्राय जों दा जागायनोसै कुइसन सोंनायखौ बेनि सिगाङावनो आं माने खिन्थाना होग्रोनि जे जोङो सासेयाव माने मोनबा कुइसन सोंगोन आं आब'खौ मोनबा कुइसन सोंगोन बेनिफ्राय आब' आंखौ मोनबा कुइसन सोंगोन आङो आंनि बागै कुइसन आब'नाव सोंगोन थ' आङो कुइसनखौ सोंनाय उनाव एन्सारखौ आंबो लिरगोन बेनिफ्राय आब'आबो लिरगोन बेनि एन्सारा जोंनि सानैनियाबो गोरोबो ना गोरोबा बेखौ माने नायगोन आरो ना गोरोबब्ला माने पइन्ट्स मोनबाय स' 5 नाम्बार सासेयाव 5 दङ स' बिदिब्ला नायनोसै बिदिब्ला जागायनोसै नामा दे बिराद इन्टारेस्टिं खारो ओमफ्राय जोङो कुइसन लिरना लाखादो आरो ना गावबा गाव आंनि कुइसनखौबो बि मिथिया मा लिरदों आङो बेनिफ्राय बिबो मा लिरदों आं मिथिया आरो ना आं माने सोंग्रोनोसै आरो ना आब'खौ फार्स्ट कुइसनखौ बेनिफ्राय एन्सारखौ आं बेवहाय लिरगोन फागुनिनि फुलि आरोना फुलिनो मा होनोबा फागुनिनि आरोना बेयो बेसेबा बोसोर पुराना बेवहाय लिरगोन आरोना आं एन्सारखौ बेनिफ्राय आब'आबो नैबे कपियाव लिरगोन आरोना फार्स्ट कुइसनानो जाबाय आंनि उन्दैनि गामिनि बेस्ट फ्रेन्डआ सोरमोन गामिनि माने सिरि लिर आरोना नोङो आंबो नोंनि लिरनायखौ नाया नोंबो आं लिरनायखौ नायना आरोना उन्दैनि माने गामिनि बेस्ट फ्रेन्ड आंनि गामिनि उन्दैनि बेस्ट फ्रेन्ड जायखौ माने आं जोबोद मोजां मोनोमोन आरोना स' एन्सारखौ लिरगासिनो जोङो लिरखांबाय आंहा गोदोरै लिर एसे केमेरायाव सिनायहादों ना नै नायनोसै ओमफ्राय गोरोबदों ना बावनो थादों आं एफा गोबाव जाबाय गोसोआव बायमोन साननो हायोना जेनेबा उन्दैयाव जों सनिमाजों जेनेबा गेलेयोमोन माने खालामफिनसै खालामफिनोनो माबायदि जायासै सनिमाया आंनि उन्दैनि माने गामिनि बेस्ट फ्रेन्डमोन आरोना जों सानैबो जोबोद लोगोमोन उन्दैयाव दा मालाय बे हाबा जानानै थांबाय भिडिअखौ नायदोंब्ला सनिमाहाय स' नेक्स्ट कुइसन दा नोङो आंखौ सोंनांगोन नेक्स्ट ओके थ' लोगोफोर एबार आं सोंनोसै दे बेखौ दे खाथ्रा खादों माबा सोंगोन मिथिया आरो आयु आं उन्दैयाव मा सिरियालखौ बांसिन नायोमोन सिरियाल नायो खोन्थादो दाना दाथ' जेबो सिरियाल नाया माने जों आइजों आंजों सिरियाल नायब्ला माने रायसोयो आरोना मा नायलाबायो बरिं सरिं होननानै बेनिफ्राय उन्दैयाव I know I think नायनि सनपारि लोगोफोर बिनि एन्सारा सनपारि बेखौ माने जोबोद नायोमोन आरोना स्कुलनिफ्राय जेनेबा देरथायाव मोनफैयोमोन खोमा जोङो बेनिफ्राय 2 बाजियावमोन सनपारिनि श'आ जों जोबोद नायोमोन आरोना बा माने आं 1 मोनबाय लोगोफोर नोंनि सोंनाय बेनिफ्राय आं सोंगोन दा नेक्स्ट कुइसन नोंनि सोंनाय खाथ्रा सोंगोन नोंखौ खाथ्रानो लोगोफोरा गिखाबाय माने दे आङो दा माने माबायदि मुभिखौ नायनानै मोजां मोनो जेनेबा एक्शन लाभ स्ट'रि कमेडि हरर बेखौ माने बांसिन मोजां मोनो सरप्राइज मिलायदोंना मिलाया मा जाखो दे नोंनि फाला माय गड आंनि बारा पात्र सोंगोन दै फार्स्ट लाभ आं माने स्कुलाव फरायनायाव स्कुलाव मोजां मोनलायदोंमोन ना कलेजावमोन खोन्थादो दाना आइ बाबायाबो नायगोन दे बे भिडिअखौ आंबो
साबधान डेन्जार माबाखौल'सो होननांगौबालाय स्कुल ना कलेज बेखौल'सो बुंनांगौबा स्कुलाव ना कलेजाव माने लाभ खालामदोंमोन आरो फार्स्ट टाइम कच सोंबाय खोमालै आंखौ आंनियाथ' जाग्रोखाबाय लोगोफोर नोंसोरनो खिथादो जाबायना जाया दे नायदोंसै आं नामखौ गोसोआव दङ लोगोफोर बाट बुंला आरोना आंनिया 2 points जाबाय ये oh my god 2 points so guys third round बेनिफ्राय आं सोंगोन 3 number question खौ आबनाव एसे टफ क्वेश्चन आरोना माने नों गोसोआव दंना गैया माने नों गोसोआव दंना गैया माने मिथिला आरो आङो बाट माने आंनि थाखाय जोबोद स्पेशल आरोना बेयो बेनि थाखाय आं माने गोसोआव दङ आरोना so माने आं जेतिया स्कुल टाइमावमोन बेवहाय माने बाबाया बुंदों आरोना नों बे क्लासाव जुदि नोङो रल नम्बर 1 जानो हायो अब्ला आं नोंनो टिभि बायना होगोन होननानै बुंदोंमोन आरो बाबाया माने बाबाया आंखौ रल नम्बर 1 जाजानो जोबोद लुबैदोंमोन आरोना so बेनिफ्राय आङो बे क्लासाव रल नम्बर 1 जामारदो आरो बाबाया लोगो लोगो टिभि बायना होफैदो न'आव थानाय टिभिया दाबो बे टिभिया दङ बेखौ बायना होफैदो so आं मा क्लासाव माने आं रल नम्बर 1 जानायनि थाखाय बाबाया आंनो टिभि बायना होफैदों एसे गोसो फैदो हानाय नङा नामा बे स्कुल टाइमावमोन आरोना लोगोफोर जोबोद स्पेशल बे आंनो माने बाबाया होनाय फार्स्ट गिफ्टमोन माने आंनि मुङाव बायनाय आरोना मोनसेल' लिरबाय आङो गोसोआव गैया बे 4सो लिरखानो नागिरदोंमोन आङो क्लास 4आव नम्बर 1 जानो हायोबा नोंनो टिभि बायना होगोन आरोना एबार नोङो गारिथारगोन आं गोसो थाखाजोबो लोगोफोर आं टेलेन्टेड इस माने कुइसना एसे सिम्पल आरोना एबार दे आङो उन्दैयाव मा गानखौ मोसाना बांसिन प्राइज मोनदोंमोन आं रोंजोबगोन लोगोफोर बे नंखागौ जानांगौ आं मोनसे माने माथायाव फैदो आरोना बेनिफ्राय बेनो जानांगौ आरोना लोगोफोर नायदो आंनिखौ मिलायदोंना मिलाया लोगोफोर नायदो गासैखौबो गोसोआव ओरैनो हाजोब्बाय लोगोफोर आजोलिया आंनो मोसादों fourth round for us दानि आं नों सोंबायना एबार आं सोंगोन नोंनाव so कुइसना जाहैबाय 4th number कुइसना जाहैबाय आंनि मबाइलाव खोनासंदो ना आंनि मबाइलाव नोंनि नाम्बारा माने मा होननानै सेभ दङ मा कुइसन रायलायनालाय लोगोफोर मा खाथ्रा कुइसन जानला मोनला लिरना होनसै आंखौ नायाखैना ओंखाय गोसोआव गैया दे लोगोफोर नायाखै आङो मा सेभ खालामना दोनदों बियो सिगांनियानो दङ आरोना सिगां जेरै सेभ खालामदोंमोन जादोंना जाया मोनथिला आरोना माने दासो फैदो दिदी होननानै सेभ दङ आरोना लोगोफोर जामारबायथ' लोगोफोर दासो टु मोन नेक्स्ट एबार आंनि फाला एबार आं नोंखौ सोंगोन एबार लास्ट नामा नों आंखौ 4th number सोंगोन आं नोंखौ 4th number सोंखांबाय दे होमबा फैयो एबार आं मा सोंगोन नायबाय थानो रेडि लोगोफोर चेलेन्ज एक्सेप्टेड आंनि फेभरेट हिर'नि नामखौ बुंदो हिर' माने मुभि बानायग्रा आंनि फेभरेट हिर'नि नामखौ बुंदो आरोना एबार हिन्दी फिल्मनि फेभरेट हिर' आरोना आं माने बिनि फिल्मखौ आगोल बिराद मोजां मोनोमोन आरोना आगोल माने उन्दैद्रायावबो नङा ओमफ्राय
कलेजफोरनि टाइमाव नायबाय थायोमोन आरोना बारा मुभिखौनो नाया आरोना बेयो बेनिफ्राय बारा नाया थेवब्लाबो आरो मोजां मोनो आरोना बिनि एक्टिंफोरखौ मोजां मोनो आरोना लिरदो दानिया मुभि नायनायखौनो नुफेराखै आं बेखौ लोगोफोर कलेजाव थानायाव नायदोंबा हस्टेलाव नायदोंबा बेखौथ' मिथिया आरोना एसे साननि थेवबो एसे साननि आरोना माथा लागायनि मालाबा मालाबा नायो आरोना बारा नाया आरोना साउथनिसो नायो खोमा ना नोङो बलिउड नायनाया मुभि आइडियानो फैयाखै आं लिरगासिनो मा लिरनो जाबाय आङो आन्दासाव लिरनांसिगोन आं बे कुइसनखौ माने सियर नङालै सिनायाखै नायाथाय बिनि एक्टिंखौ बिराद मोजां मोनो आरोना आङो एक्टिं मोजां मोनो आं खोन्थाबायानो लोगोफोर सिगां आगोलनि आइडिया फैदों आंनाव एबार मा लिरयो मिलायनायसै आरोना हागोन बायदि मोनखाबाय आं बेखौ लोगोफोर सिनायहादों ना नै खाथियाव नाय जादों बायदि मोनदों लोगोफोर जादों नोंनि जेनेबा लोगोफोर हायासै बियो माने बे गभर्नमेन्टनि ओरै बोरैबा ओरै मोसाबाय थायोमोन नालाय बेखायनो आंनि फेभरेट सानदों आरोना जायासै लोगोफोर 1 पॉइंट काट एबार नोंनि कुइसन थाबाय आंना लास्ट कुइसन एबार आं आब'खौ सोंगोन लास्ट कुइसन 5 नम्बर कुइसन मा सोंगोन एबार आङो माने बिसनानिफ्राय माने फुङाव सारि मोननाय लोगो लोगो मा खालामो सारि मोनखांनाय लोगो लोगो एकदम मोननाय लोगो लोगो लोगोफोर आं लिरबाय लिरबाय दे नै लोगोफोर मिलायदोंना मिलाया नायनि आं लिरदों मबाइल थुयो मबाइल नायग्रोयो माने सेम जाबाय ना फुलनि माने बागिसा माने फुलनि मबाइल थुयो फार्स्ट माने मबाइल लोगोफोर आं बिराद रागा जोङो सारि मोनग्रोमोना माने मबाइलखौ थुग्रोयो आरो इनि उनावसो माने बा मोना दरजाखौ माने टक टक थुबाय थाबासो सिखारहोयो माने अफ खालामना दोनो ना हराव अफ खालामनानै उन्दुयो ओमफ्राय अन खालामग्रोनानै वाट्सएप खुलिनानै नायग्रोयो आरो माने स्टेटास होदोंमोन आरो स्टेटास होनाय दङबा बेफोरखौ नायग्रोयो आरोना गावनि जि स्टेटास होदों बेखौ नायो आरोना नायबाय थागोन आरो ओमफ्रायसो माने जोब्बाय बेसे मोनखो नोङो बेसे मोनखो एबार आं नोंनि कुइसन सोंदों नों 3 मोनबाय आंबो 3 मोनबाय न ओमफ्राय लास्ट कुइसन सोंगोन बे कुइसनखौ माने आं हाबोला आं देरहासिगोन आरोना ओमफ्राय हायाब्लासो आरो समान जाना थासिगोन लास्ट कुइसन लोगोफोर एसे दुब दाब जादों सोंगोना सोङा जादों ना हाबोला हागोन बे मेकआप सेटआ आंनिसै दा हागोन ना हाया लास्ट कुइसनखौ नायनोसै सोंनोसै खोमाला दे रेडि जानोसै आं हाखासिगोन बायदि मोनबाय आङो आंनि फेभरिट सिंगारा बर'नि फेभरिट सिंगारा सोर दे मेल ना फिमेलाव फिमेलानो दे फिमेल बेनो जानांगौ बायदि नंगौना नङा लिरनोसै आरोना लिरबाय मिलायनायसै आरोना नायदो नुदोंना केमेरायाव मिलायदोंना मिलायनायनि लोगोफोर देरहाबाय बे मेकआप बक्सआ दिनै जाबाय आंनि थेंक इउ लुजार आंहा देरहाबाय दे बेनिफ्राय मोनसे कुइसन सोंबावनो बे आंखौ देरहानायनि खुसियाव नायनोसै मा सोङो न'लाय आं गोसोखांना मोनाखै मा सोंगोन आं बेयावथ' माबायाथ' जोंना कुइसन एन्सार राउन्डआथ' जोबखाबाय ओरैनो माने कुइसन एन्सार सोंलायबावनोसै आरोना बेनिफ्राय नायनि माबा सोंनो हाबावो बर'नि फेभरिट फिल्म आगोलनिबो जानानै माने दानि गोदानबो जानानै आरोना बर'नि फेभरिट फिल्म सोंबाय आरोना आं लिरनोसै फेभरिट फिल्म बर'नि फेभरिट फिल्म लिरदो मा नाम माने 2 बोसोर 3 बोसोर उननिबो जानो हानाय सिगांनिबो जानो हानाय पुरानाथारबो जानो हानाय जायखिजाया फिल्म बर'नि फेभरिट
आंनि बेनो लोगोफोर माइन्डआव फैदों मोनसे नोंगौना आं खोन्थानोसै लिरबाय थादोंसै दे नुदोंना माने बे मुभिखौ आं मोजां मोनदों आरोना एसे कमेडिबो जादों स' आं मोजां मोनदों बेखायनो आं लिरबाय आरोना बेखौनो नोंगौना नोङा मिथिला आरो लोगोफोर लोगोफोर जेनफिनबाय दे नङा जेनफिनबाय बे माबासो जोंना राउन्डआसो जोबखाबाय माने देरहाखांबाय आङो बेखौ ओरैनो सोंनाय नायबाय आरोना बे मिलायासै आरोना बेखौ मुभिखौ मोजां मोनदों आरोना नायनानै आङो बेनिफ्राय गोथारखौबो मोजां मोनदों जोब्बाय दिनैनि कुइसन एन्सार राउन्डआ बेनिफ्राय आंहा देरहाबाय बेनिफ्राय मा बुंबावनो आरो दा थेंक इउ स' माच नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लोगोफोर लाइक खालाम शेयार खालाम एन्ड कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय साबस्क्राइब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै नामा बाय बाय गाइस लोगो मोनलायगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव बाय बाय